खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय जों माने आं दायो सिमला बाजाराव थांनो ओंखारदों फुंनि 7 बाजिबाय माने सिमलायावहाय फारौ लायनो थांनो नागिरदों फारौ जरासे गुफुर ओमफ्राय जोसा माइरं गोदान जोसा माइरं माने न'आव दिनै ओंखाम गोरलै जानो नागिरदों ओंखाम गोरलै जानायनि फोरबो मोनसे फुजा मोनायाव लखन थादोंमोन एसे देहाखौ दुरबल मोनदों माने उपाय गैया बेखौ मानिखानांगोन जायखिजाया दायो नै बुट जादों एसे ओमफ्राय साहाखौ लोंखांबाय आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन टाइल्स लगायदों माने टाइल्सखौ गासैयावबो लगायजोब्बाय गुफुर माबायदि नुखोथाय माने बेलेग बेलेग लगायनाय जायासै मोनसेखौनो लगायजोब्बाय दायो सिङावहाय फ्ल'रा दं फ्ल'र आरो नैबे सिरिया दङ साहा लोंनो नागिरदों बुटजों गाइखेर साहा नै गाबिया थांफानो गाबदो लासै एसे गोजानाव थाङो फुङावनो फुं बे जाहैबाय सिमला बाजाराव थांनाय लामा दे माबा मोजां नायना हो मानै मासे माबा मासे जोला एसे खम लानायबा हामगौमोन र' एसेबाबो 10-20 बाबो फारौ जरासेयाव माने 600 लादों थाइसेबो खमायासै माने बेयाव दङ फारौआ ओमफ्राय नैबे जाहैबाय जोसा माइरं माने अन गुन्दै देगोन बेखौ ओमफ्राय नैबे काबियानि मेथाइ जायखिजाया माने बेपारिया बर'मोन आरो आं बर' साननानै गावनिनो मानसि साननानै बिनियाव थोंजों थांबाय माने ओमफ्राय 600 बुंदों माने 600आनो लादों आरो जेनेबा दायो माने फारौ मानसिफोरा ओंखाम गोरलै जानायनि नामाव फारौ बिरहोगोन नालाय माने बयनोबो नांनाय जादों बेखायनो माने सान्सावनो डेन्स मारिदों आरो बिसोर जायखिजाया नांनायखौथ' लाबोखानांगोन नालेंखरखौ बेफोरबायदि माने बख'नानै लाबाय ओमफ्राय दायो फिसा फिसा हानोसै माने दायो फुंनि 10 बाजिबाय ओमफ्राय बायदिसिना फुंनिफ्रायनो माने जगार बानायनायावनो बहुद टाइम लाबाय जायखिजाया नै बे जाबाय लाइ बिलाइ बेखौ 18टा हानानै लादों ओमफ्राय गय बेखौबो 18टा बे जाथ्रासि बिलाइ बेबो 18टा थालिर बामोनखान्दा थालिर गोथां बेबो 18टा हाना लादों ओमफ्राय बेयो गोजा बिबार बेबो 18टा थिग बेबायदिनो बेवहाय जेसेबां नुदों माने गासैखौबो बावनाय जागोन नै बेवहाय बावगोन बेयाव बुट दंना बे जाबाय बुट मुग नालेंखर ओमफ्राय बेयो जोसा माइरं बे जाहैबाय बाथौनि माने बिजाब बाथौ थान्दै बाथौ गोथार बिजाब दुलाराय बाथौ गौथुम नै ओंखाम गोरलै जानाय फोरबो 249 दं नैबे जाबाय ओंखाम गोरलै जानाय फोरबो बेयावनो गासैबो लिरनाय दं बेखौ दसे नायना लानानै बबे मोन्थोरखौ माने आवरायनांगोन बेखौ
माइ मोजां बावदों इसे ओरै फैबावनांगोन नामा गय जरा फाथै जरा बावबाय दायो बे जाहैबाय बारि गंथाम फिसा होबाय बेफोर गासैबो माने फिथाइ सामथाइ बावथायफोर बिबार दङ दायो फारि फारि जौ माने लाइ बिलाइ हाना लानाय 18टा लाइ बिलाइ बेखौ बेहाय लारि लारि माने बनानै लागोन बेनि उनाव बेनि सायाव बायदिसिना फिथाइ सामथाइ बिबार बावनाय जागोन ओरैनोथ' बयबो मिन्थिखागौ थेवबो माने बुंना होबाय आं ओरैनो जायखिजाया नेमखान्थिया माबायदिमोन एसेबां गोसोआव गैया थेवबो हानायखिनिखौ गय गोरलै माने दिनैनिफ्राय गय गोरलैबो जानो हासिगोन बे जाहैबाय जात्रासि बिलाइ मा होनना बुङोथाय जोंनिथिंजाय जों जात्रासि बिलाइखौनो होनना बुङो नैबेयो फाथै बिलाइ दा बावगोन बिबार गोजा मा होनना बुङोमोनथाय बातासा ओमफ्राय किसमिस बेखौ बावगोन किसमिस आंगुर गोरान किसमिस बे अन गुन्दैखौ माने होबाय सोरगिदिं जोसा माइरं गोदाननि अन गुन्दै देनाय बेयो थांदों बारा ना मासे जोला मासे जो दायो बिसोरनियाव माने सिन्दुर फोननानै बेवहाय हगारना होनोसै बैखौ बोरै लाबोनांगौ खाथियाव बेरनाङा इज' आइज'
आनैयालाय थांबाय जाबाय खोना ना उनथिजा रोंखो उनथिंजा होदो नै आफायसो नै आयै दिनैनि बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव नों आइनि सेराव नों आफानि सेराव नैबे फारौ जरासेखौ बावनाय जाबाय बेयो जाहाथे मोजाङै मोजाङै उरायलाङो एबा मोजाङै मोजाङै थायो बेखौनो नोङो आफानि सेराव आइनि सेराव गानसै ना मा फिसाया र' फिसायानो मा फिबाय दायो आङो दिनैनि बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै माने बेनि मोननैसो मोन्थोर फरायसंनो आखायाव लादों दायो फारौखौ माने हगारखांनानै गासैबो खामानिया जोब्बायानो होनजायो नै फारौआ गाजि जानोसै गाजि बिदिब्ला थोगि बायबाय थोगि बायनानै दायो माने जानो जिरायबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय